हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा गोदान साख्रि ओंखारबोदों बेनो जाबाय आसाम स्टेटनि बेनो जाबाय SIPRD आव एबा पन्चायत लेभेलाव। दा बे पस्टआ नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइजआवहाय पोस्टिं जागोन एबा एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन। एन्ड एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा साख्रि मोना आसाम स्टेटआव बेनि सायाव नोंथांमोना एक्सपायरनि नटिस मोनगासिनो दङ बेखौ जोङो डिसकास खालामगोन। दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोजोब अब्लासो बुजिगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दा जों SIPRD अफिशियेल साइटआव फैग्रोबाय एन्ड बेनिफ्राय नटिस नायनोबा गाहायाव फैनानै नोंथांमोना अपसन मोनदोंना बेयाव क्लिक खालामदो एन्ड खालामनाय लोगो लोगो अफिशियेल नटिस एबा एप्लाइआ बेयावनो नोंथांमोना खालामनो हागोन। स' बेयाव जों अफिशियेल नटिसखौ जों नायनोसै। दा बेखायनो जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोना जुदि RD सेक्टराव मावनो गोसो दङबा खालामनो हागोन। दा बे जाबाय अफिशियेल नटिस। दा फार्स्टनि पस्टआ DPM एबा डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार दङ गासै 2 भेकेन्सि। BE एबा BTech नोंथांमोना खालामनाय जानांगोन एबा नोंथांमोना MSc खालामनाय जानांगोन एबा MCA खालामनाय जानांगोन। स' नाथाय बेवहाय पार्सेन्ट बिदों 60% प्लास 5 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेयाव दङबासो जों माने खालामनो हायो आरो। दा बेयाव माखासे सेक्टर दङ बेखौ नायबानो जाबाय। मान्थलि नोंथांनि दान बान्थाया 35,000 पर मान्थ मोनगोन। बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 38 इयार्ससिम डेट दङ January 1, 2025। एंगेजमेन्टआ इनिशियेलि 1 इयार नाथाय बारायबाय थागोन समजों लोगोसे जेब्ला प्रजेक्टआ थाबाय थागोन अब्ला नोंथांमोना मावबाय थानो मोनगोन। दा बबेयाव मोनगोन होनोबा पस्टिं होनाय दङ नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट लकेसन दङ बे होनाय लकेसनाव नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन। देन सेकेन्ड पस्टआव एसिस्टेन्ट दङ नोंथांमोननि DPMआनो बेयाव 15 भेकेन्सि दङ। सेम क्वालिफिकेसन पार्सेन्ट सेम बेनिफ्राय एक्सपिरियेन्सआ एसे खमबाव बेनो जाबाय 2 इयार्स नोंथांमोना नांगोन एन्ड सेलारिया 30,000 पर मान्थ। बैसो गासैबो सेम। इनिशियेलि कन्ट्रेक्टआ 1 इयार एन्ड पस्टिं डिस्ट्रिक्ट दङ बेखौ नायदो नोंथांमोना PNRDनि आन्डाराव नोंथांमोना खामानि मावनांगोन। देन अफिशियेल लिंकआ बेनो डिसक्रिप्सनाव दङ नोंथांमोना चेक खालामनो दाबाव क्लास 10 निफ्राय एक्सपिरियेन्स फट' साइन गासिबो आपल'ड खालामनांगोन। देन लिंकआ एक्टिभ जागोन 17 फेब्रुवारिनिफ्राय आरो लोगोसे लास्ट डेट 11 मार्च। सिलेक्सन प्रसेस रिटिन एग्जाम जागोन फार्स्टआव बेनिफ्राय इन्टारभिउ। स' बेनिफ्राय एग्जामनि सिलेबासखौ नायदो 100 मार्क्सनि एन्ड लास्टआव 1:3 नोंथांमोनखौ 20 मार्क्सनि बाइबा टेस्ट लागोन आरो बेयाव पास जाबाथाय नोंथांमोननि साख्रि बे 1:3 आव नोंथांमोना साख्रि मोनगोन। दा बेनो जाबाय कन्ट्रेक्ट बेसिसआव नोंथांमोना मोनबाय। देन सेबा सिटुआव फैबाय बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज। बे गैयाबा नोंथांमोना साख्रि मोना आसाम स्टेटआव। डकुमेन्टस भेरिफिकेसनाव जोबोर गोनांथि कम्पालसरि बेखौ नांथारगोन आरो। दा जुदि नोंथांना एक्सपायार जाबायबा मा अपसन दङ दा जों मोनथाम 3 डट्स मोनदों बेयाव जों मा सेबा सिटुआव फैनानै थ' जोङो लगइन खालामनानै खालामनो हायो एप्लाइखौ। दा बेखायनो जों 3 डट्सआव बेयाव क्लिक खालामबाय। दा जोङो 3 डट्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि मोनदों लगइन आरो रेजिस्टार बेयाव क्लिक खालामनांगौ एन्ड सिटिजेन दङना बे गोजौनियाव दोननानै जोङो मा खालामनांगोन लगइन खालामनांगोन आरो। दा फैबाय नेक्स्ट पेजआ देन इउजार आइडिखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामनांगौ एबा साइन इन खालामनांगौ। आरो जुदि नोंनिया आइडि गैयाबा निउ इउजार आइडि दङ बेयाव क्लिक खालामनांगौ बेखौ दा सिगांनो खोन्थागासिनो दङ। दा खालामनाय लोगो लोगो बेबादि अपसन ओंखारबोगोन फन नाम्बारखौ होनानै नाम बार्थडे होनानै जोङो आइडि लानांगौ। दा बेनि सायाव गुवारै डिटेल्स भिडिअ गाबोन मोनगोन रिनिउवेल खालामनायखौ। दा मोनसे बाथ्रा जे जोंहा एप्रिल दाननि 2025आव मेक्सिमाम जों एक्सपायार मोनगोन मानो होनोबा बै समाव डिजिटेलावहाय जों बेबादि भेलिडिटि 3 इयार्स मोनदोंमोन ना बेखायनो 2025आव एक्सपायार जानो थांगासिनो दङ। खायसे जाबाय जानांगौ बाट जादोंबा नोंथांमोना 60 डेज टाइम मोनदों माने 60 डेजनि गेजेराव नोंथांमोना खालामथारनांगोन। माने अपसना ओरै आरो जे नोंना दिनैहाय एक्सपायार जाबाय 60 डेज मोनगोन बिनि सिगां नोंथांमोना खालामनांगोन। अके जुदि 60 डेज बारोबा इनभेलिड जाबाय जेरावबो सोलिला। थ' बेखायनो डकुमेन्टस भेरिफिकेसनाव जोबोद गोनांथि 60 डेजनि गेजेराव नोंथांमोना खालामथारनांगोन। दा ओरै बाथ्रा जे दिनैहाय हमना ला नोंथाङा साख्रि मोनबाय जुदि एक्सपायार जाबाय दिनै अब्ला नोंथांमोना चान्सआ दङ जेबो नङा बाट 60 डेजनि बारनो मोननाय नङा होमबासो नोंथांमोना मा बेखौहाय माने इनभेलिड जाजागोन आरो। दा बुजिबाय बिनि सायाव गाबोन भिडिअ खालामगोन 60 डेजनि गेजेराव अपसन थायो बाट रिनिउवेल खालामनाय भिडिअ नोंथांमोना गाबोन मोननो हासिगोन। बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।